गासिबो लोंथांजोब नामा हाय एभ्रिवान नोंथांमोन बयखौबो हरनाय थालायबाय ओमफ्राय नोंथांमोना माबोरै दं आंबो मोजाङै दं दासान्दि ओमफ्राय मोजांब्लाबो खबरा बारा मोजां नङा आरोना निउ इयार सिजन ओमफ्राय अब्लाबो नुवाखै साइकेल सालायनानै जोङो दखानावसो थांनो गोनां जाबावो माने जेबो गैया लोगोफोर निउ इयारनि ओमफ्राय नै बिदाजों दायो दखानाव थांनो नागिरदों आरोना जोङो साइकेल लालायनानै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसैलाय नोंथांमोनाथ' जानो हागौ बहाबा बेरायहैदों जोंहा गैया लोगोफोर मिरामिससो जाथारबाय ओमफ्राय ओंखायनो जोङो दसे ओरैनो बै दखानसिम थांनानै फैसै बिदि सानबाय आरोना फैसाबो गैया नालाय लोगोफोर निउ इयार जानो ओंखायनो 10 थाखा 20 थाखा लानानै दखानाव साहा गुदुं लोंना फैसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो दिनैनि ब्लगखौ जा एसे देखायलांबाय थानोसैलाय आरोना जोंनि खाथिनि दखानखौ नायलांबाय था ओमफ्राय सोरहा बबेयाव बेरायहैखो एसे कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय आंनो निउ इयारनि दाउन टाइम माबायाव हाबबोगोन दे एसे नायबोगोन थांबाय थानोसै लोगोफोर नुवाखै बिराद खुवाबो आरोना लोगोफोर ओमफ्राय अब्लाबो जों दसे बेरायहैनोसै औ जायो जोंना माने थाखा गैयिनि थाखायनो बेफोरबायदि साइकेलजों बेरायनो गोनां जादों आरोना लोगोफोर गैया लोगोफोर नोंथांमोनहा डनेसन हरोबा देन एसे बेरायनो मोनगौमोन खोमा औ मालाय बयबो माथो आइ फवालि जोबथारलाय जा बेफोरबायदि लामानि बिबार बारियावनो फट' लायाबा उफाय गैला बेरायहैबाय दङ गुदुं बायदिसिना जानानै फैनोसै जोङो दखानाव बेयावनो दा फट' लानांसिगोन जोङो उफाय गैया निउ इयारनि नामाव हगारनो थाखाय नङाबा माहाय मोनबावनो जोंलाय मोनहांबायबो सथिखौनो मोनस्लाबखाया बेनि बैग्रिया ओमफ्राय खुवायाबो खाराखै लोगोफोर नै दायो बिराद टाइम जाबावबायसो खैथा जाखोथाय दा नायबाय थागोनथ' आरो सोंनांगोन एसे सेंग्राफोर एदाव हरनो जोङो हाइरडआव थाबाय थानोसै आरोना आंथ' एसे सेंग्राफोरसो एदाव हरसै थांनोबो मोनखाया नालाय फैसा गैजायाबा माजों थांनो ओंखायनो एसे लामायाव सेंग्राफोर एदावनो थांसै आं नोंथांमोनहाबो नायलां दे नोंथांमोनजोंबो देखायगोन आं एसे सेंग्राफ्रा आंजों रायलायलाङो ना रायलायलाङा निउ इयारनि थुम्बु खोंस्रोलायना मोनायाव नुबाय देनजार रंजादों बेयावबो जोंहा गैया सिरि बिसिनि दामनायखौ खोनासंबाय नामा खम मोसादों बे बहाय न'आव थांजोब्बाय खोमा देनजार संदों खावदों मोसादों बेहाय नुबाय मालाय दामफुनायल' खोनाखायो गैया मानसिफ्रानो होन दखानाव एकदम लांदां गारिफोराबो लामा गाज्रिखाय फैयाखै दे मालाय दस्राजोंसो थांजोबदों जोंहा साइकेलजों बेरायनो फैबाय दखान बन्द दखान फैबाय नै लोगोफोर जोङो ओमफ्राय दिनैहाय मानसियानो गैया आरोना निउ इयारनि बयबो निउ इयार जासावनाय ना ओंखायनो दखान सखानफ्राबो बन्द आरोना माखासे ओमफ्राय दालांबो बानायदों आरोना नैबेहाय दालां दायो लामा बानायगासिनो दं नालाय गोदान ओंखायनो दालां गोदान बानायदों आरो बाहायबो मोनफैबाय जों बाजारावहाय ओमफ्राय नै आं लोगोफोर टमेट' लांनो फैदोंमोन नालाय ओमफ्राय टमेट' लाग्रोबाय आरोना आङो एसे दानायनि सोरो दानिया नै सानसे आयौ बेरायहैग्राफोर दां मालाय नै बेरायहैग्राफोर थांबाय नै बेखौ बायना लांफैबाय आं बेखौ जाहैनोसै हारसिङै न'फ्राव गैखाया ओमफ्राय दखानावलाय बेरायफैदों निउ इयारनि आयौ सालु होननाय जाबाय आयौ मा दालां बेलाय गिलु फालुनो बोरै नुखोथाय मिथिला ओरैनो हगारला लांबाय दं जाग्रा जाहैनोसै
ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दखाननिफ्राय ओंखारबोनानै दखाननि ससे फैनानै आरोना जोंनिथिं थांग्रानि लामायावहाय बे दा अन्थाइ माबा बानायगासिनो दं आरोना बेयावहाय अन्थाइ बाला जमा दोननानै लामा बानायदों आरोना ओमफ्राय निफ्राय आरो आला खाथारि सावो आरोना बेखौनो नायनो फैबाय आङो दसे नायफेराखैबो नालाय बेखायनो दसे नायथावथाव होननानै फैबाय आरोना जोङो बिदाजों ओजोंहाय एसे नायलांनोसै होननानै मिथिया मिथिया सोदाङो खोमा बेयो दिनैसो फार्स्ट टाइम फैदां बे जायगायाव बे जिरायग्रा ना मा जाखो बे जिरायग्रा आयौ माथो लामा होथेजोबनायसो आय आवलांदोंआ आयौ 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 गायनोजोब्बाय आङो रायजासिगोन आं हा जानो लोगोफोर आयौ बिनिफ्राय लाना थांनानै ओरै थांबाय बियो बैयाव ओरै ओंखायनो बेजों दामफार आजावहैबाय नै बेजों ओमफ्राय ओरै बेजों थांग्रोयो आरोना बियो ओरै थांग्रोबाय बै सिङाव हाबहैबाय ओमफ्राय सोदांबाय गाज्रिया हौ थांबाय मोजाङा नै बेजों थांबाय आरोना ओरै बेजोंहाय बाबा थैखागोन ओमफ्राय थाव खोमा बेहाय आयौ ए अख्रिनिया बेसो खाल्थाव होनबाय थायो फाग्लासो मिदि थैखागोनलै हाजो बायदि लोमबाव थाफैजोब्बाय नै लोगोफोरा आयौ बे जेसिबियानो उख्रुबजोबो आरोना बियो फाग्लासो नायलाय बिसि मेटेल बानायबाय आरो जेसिबियानो बेबो उख्रुबो खोमा मोननैबो माबाय नङा ए नायनि एसे खाथियाव माबायदि उख्रुबग्रा मेसिन बाहाय थाखाया खोमालै बैयावसो थाहैगोन ओंखाम जानो टाइमबा बेयावसो थाहैगोन दरा साबि नङाथ' मासे गिदिर जेसिबि बेलाय ओइ गोजाननिफ्राय फिसासो नुहुरलायो नुफेरिखाय नायफैबायलै लोगोफोर जोंहा बे थाग्रा आरोना बिसोरो खामानि मावग्राफोर थायो बाहाय बिस्रा थैनो नागिरदों बे बाज्रुमनो नागिरदों बे अन्थाइनिफ्राय माने बाज्रुमनानै थैनो नागिरदों बे बिनिफ्राय ओमफ्राय आं भिडिअ बानायनो नागिरदों आरोना बिनि बाज्रुमना थैनो नागिरनायखौ ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायदो बे थैयोना थैमारा बाज्रुमनो नागिरदों नायबाय ओमफ्राय गाइस मोनै जों दायो अन्थाइ मुगायावहाय फैदों आरोना फट' लानो थाखाय अ माय गड आंहा गोलोमफ्रुजोब्बाय दहाय माने खुगा खुनाया ओमफ्राय बाज्रुमनो होननानै थांदोंमोन बिथाङा गोजौआव ओमफ्राय दायो गिनानै बाज्रुमनो गिनानै माने ओंखारबोफिनबायसो आरोना फैनायखौ दाना गिफिनलायबाय गावनो देनजार साइस सलार दं माने सलारानो जा मोजांखा बिसिना कारेन्ट गैया नालाय बिसोर बेजों थानांगौना मोनायाव देनजार स्रां जाखायो बिसिनि सलारा मोजांथार सलारानो साइक्लुम खालामलायनाय आरोना दा नुवाखै बिराद बुरजा मोजां ना लोगोफोर जायगाफोराहाय फैनानै जायगाखौलाय मोजां मोनफैदों आयौ लांदाङा बिराद मोजां बेहाय थायो आरोना बिसोरो बेहाय बे न'आवनो थायो ओमफ्राय नैबेनि सिमेन्ट बायदिसिनाफोरखौ बे खामानियाव बाहायजोबो आरो बेखौ दोननानै बेखौ नेबावनो ओमफ्राय नै बियो जेसिबिया बे अन्थाइखौहाय मिहि मिहि उख्रुबजोबो आरोना बोरैबाबा बाला बायदिबो उख्रुबो ओमफ्राय मा होनोमोनलायो ओमफ्राय आरो माबा मा होनो माबाबो आरोना मेटेल बानायो आरोना बेजोंनो ओमफ्राय थांनोसै जोंबो दायो आंनाहाय साइकेला ओरैसो दङ आंना साइकेला हनै ओरैसो थादों आरोना फट' बानायो भिडिअ फट' खेबनाय भिडिअ बानायनो ना साइकेलबा बोजों मानसिबा बोजोंसो जाना थालायनाय मा जाखो थिखो गोगोमनो बिदि आरोना लोगोफोर एकदम दायो आं साइकेलखौ लानानै थांसै मा साइकेलाहाय दखानाव फैनाया एकदम अबाव फैखो अबाव बेरायखो जोंसो मिथिसिगौ आरोना ओमफ्राय सासेया बेयाव दं आरोना थिखोनाय माबागासिनो दङ
दायो थांनोसै नै बिथाङा मा थिखोनो नागिरदों नायना लानोसै बै मारबोना रायजानायसो फावखालै जा फाग्ला फाग्ला मावनो हायो बे सासे खालामगासिनो आं भिडिअ माने साइकेल स्टेन्ड होलायना दोनबाय आङो आयुलाय थैलाबायनोसैलाय बे लिक जाखानायसो खोमा फाग्ला जानाय बायदि मिनिबाय थागोन ओमफ्राय नै साइकेल गंनै लास्लायनानै गोगोम दाब्रायबोबाय जोङो सानैजों जायगाया बिराद मोजां जाबाय बेहायथ' हाग्रा बारि जोबसोमोन लोगोफोर होद खारेन्टसो बोजालाबायनो गिनांगौ आं मानो थाया जानो सिङाव मानसि थायो थाया सोर मिथिगौ न' फारसे फैफिनबाय लोगोफोर दायो जोङो न'आवहाय थांनोसै आरोना ओमफ्राय बेरायनोथ' गैखाया नालाय बेखायनो ओरैनो आलां फालां बेरायलाबायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसैलाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन ओमफ्राय नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सोर सोर बबेयाव बेरायमारदों आंबो एसे खोनासंनानै थानोसै फैसाथ' गैया नालाय आंहा बेरायनो बेखायनो आं नोंथांमोन बेरायनायखौनो खोनासंनानै थासै आरोना खिन्थाहरबानो जाबाय दे बाय बाय